खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव अरुणोदयखौ लानानै फैदों मोनसे गिदिर खौरां। अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफोरखौ जर'खा खान्थिनि गेजेरजों सायख'नाय जादों। 15 डिसेम्बरनिफ्राय 28 डिसेम्बरसिम अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफोरनि सायख'नाय जथुमाया सोलिगासिनो दं। नंगौ, अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरि लाख लाख आइजोफोरनि थाखाय गिदिर खौरां। जाय बिथांमोना अरुणोदय मोनाखै बैसोर बिथांमोननि थाखाय मोनसे गेदेर खौरां। गासै गामि गामि अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफोरनि सायख'नाय जथुमफोरा बे समाव सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि 15 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै 28 डिसेम्बरसिम गामि गामि अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफोरनि सायख'नाय जथुम एबा मेलफोरा सोलिगासिनो दं। थारैनो अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफोरा गोदानै अरुणोदयनि थाखाय गामि सभायाव एप्लाइ खालामनांगोन आरो अरुणोदय मुलाम्फाखौ मोननो थाखाय मोनसे थार रेशन कार्डनि गोनांथि। लोगोसे रान्दि आइजो, फिसाय गारनाय आइजो, बेंगुरा आइजो, बैसो जानाय आइजो आरो निखावरि थाखोनि आइजोफोरखौ अरुणोदय बिथांखियाव जर'खा गोनांथि होनाय जागोन। मख'नो गोनांदि अरुणोदयनि बे मुलाम्फाया गोबां नखरनि आइजोफोरनि थाखाय नङा। अरुणोदयनि बे मुलाम्फाया गाहाय थाखोनि एबा लोरबां नखरनि आइजोफोरनि थाखायसो। खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव अरुणोदयखौ लानानै फैदों मोनसे गिदिर खौरां। अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफोरखौ जर'खा खान्थिनि गेजेरजों सायख'नाय जादों। 15 डिसेम्बरनिफ्राय 28 डिसेम्बरसिम अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफोरनि सायख'नाय जथुमाया सोलिगासिनो दं। नंगौ, अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरि लाख लाख आइजोफोरनि थाखाय गिदिर खौरां। जाय बिथांमोना अरुणोदय मोनाखै बैसोर बिथांमोननि थाखाय मोनसे गेदेर खौरां। गासै गामि गामि अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफोरनि सायख'नाय जथुमफोरा बे समाव सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि 15 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै 28 डिसेम्बरसिम गामि गामि अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफोरनि सायख'नाय जथुम एबा मेलफोरा सोलिगासिनो दं। थारैनो अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफोरा गोदानै अरुणोदयनि थाखाय गामि सभायाव एप्लाइ खालामनांगोन आरो अरुणोदय मुलाम्फाखौ मोननो थाखाय मोनसे थार रेशन कार्डनि गोनांथि। लोगोसे रान्दि आइजो, फिसाय गारनाय आइजो, बेंगुरा आइजो, बैसो जानाय आइजो आरो निखावरि थाखोनि आइजोफोरखौ अरुणोदय बिथांखियाव जर'खा गोनांथि होनाय जागोन। मख'नो गोनांदि अरुणोदयनि बे मुलाम्फाया गोबां नखरनि आइजोफोरनि थाखाय नङा। अरुणोदयनि बे मुलाम्फाया गाहाय थाखोनि एबा लोरबां नखरनि आइजोफोरनि थाखायसो।